आरो जाय हौवाफोरा नोंसोरखौ रं नाम्बार रायलायनानै बा फेसबुकाव रायलायनानै नोंसोरखौ लाना खारनो नागिरो नोंसोर बै हौवाफोरखौ नायदोना मालाबा नोंसोर सानोना बै हौवाफोरखौ मालाबा बै हौवाफोरा बै सेंग्राफोरा सोर जाथावना माबायदि जाथावना माबायदि हौवाफोरा जों फिसा गोनां हिनजावखौ गथ' गथाय थानायखौ माबायदि हौवाफोरा लांगोन गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय संसार जानायाव सासे हिनजाव मानसियाबो गथ' गथाय खांखांनायनि उनावब्लाबो गावनि फिसायखौ हौवाखौ गारनो गोनां जायो आरो गावनि हौवायाबो गावनि हिनजावखौ गारनो गोनां जायो नंगौ बे बाथ्राखौ गासैबो मानसिया मानिनानै लायो माबा मोनसे जाथायनि थाखाय बेफोरबायदि जायो होननानै नाथाय दिनैनि भिडिअआ माबायदि मिथिबायना सासे हौवा मानसिनि आंनाव कल फैदो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ आं बुंनो सानामोन जोंनि बर' हारिनि गेजेराव सानफ्रोमबो खारगासिनो दङ फेसबुकनि गेजेरजों बा रं नाम्बारनि गेजेरजों हाबा जाखानाय हिनजावफोरा खारगासिनो दङ नाथाय दिनैनिया ओरैबायदि आसरित आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ बेनिफ्राय आं दाखालि बावै दाब दाब जायगायाव बेरायबाय न'थाम न'ब्रैसो मोनबोदों आं गोबां खम बर' समाजाव बेफोरबायदिया बिहारि लानाया गोबां खम नाथाय दङ नाथाय सासे हौवा मानसिया हाबा खालामखांनायनि उनाव गथ' गथाय खांखांनायनि उनाव सासे सिख्ला मानसिखौ लानानै फैबोयोब्ला बा बिहारि जयोब्ला हिनजाव गोदारा माबायदि दुखु जायो नंगौ धोन सम्पति थाखा फैसा दङ गासैबो दङ माबायदि दुखु जायो सासे हिनजावा आं दाख्लै साथामसो लोगो मोनदों बेफोरबायदि दुखु नांथाव बिसोरनि जारिमिन गावसोर खोन्थानाय मानो होनोब्ला हाबा जानाय संसार जानाय थैस' थांस' सासे हौवाजों आखाइ हमनानै रुजु रुमु रायजो जानो फैनायाव बेफोरबायदि हौवाया गुबुन सिख्लाजों लाइन मारिहैबोयोब्ला बा सासे लाबोबावोब्ला हिनजाव गोदारा बेसेबां दुखु जायो जिबनाव आङो बे भिडिअखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन आं बुंनो गोसो जायामोन मालाबाबो आं बुंनो गोसो जायामोन मानो होनब्ला गोबां गाज्रि मोनो मानसिफोरा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला नाथाय आङो सोरनिबा दुखुखौ नुनानै हौवाफोरनि सायाव आङो बुंगोन नेक्स्ट भिडिअ आं बुंगोन दिनैनि भिडिअ आं बे बाथ्राखौ बुंनाय जानाय नङा दा दिनैनि काहानिया मा उन्दै उन्दै हाबा जानाय हौवाया 27 जाबायनो हिनजावा 18सो बेफोरबायदि बुंदों ना दिनैनि पुलिसफोरा हौवाखौ हमनाय नुनासो गिना खारदों नामा गथ'खौ गारनानै बेफोरबायदिबो नङा हौवाया आंनियाव कल हरबाय आदा आं तामिलनाडुआवसो खामानि मावफैदों आं बाक्सानि जों ओरै तामुलपुर एरियानि आङो एक्जेक्ट लकेसनखौ बुंला नामखौ बुंला आंनाव दंफैजोबो डिटेल्सआ आं खोन्थाथ'ला आंनि हिनजावा गथ'खौ गारनानै बे बुंदों आरो फेसबुकनि गेजेरजोंनो खारनो हागौ दाउट दं बेखौ उन्दैथार 18 बोसोर बेसेबां जाखो होनना सोंदोंमोन आं 18नि बारबाय होनना बुंदों गावगाय 27 खिन्थु नुनायाव उन्दैथार फट' नुदों बेनिफ्राय खारबायबो हौवाया तामिलनाडुआव दङ गथ'खौ गारनानै न'निफ्राय खारबाय जेबो रोङाबो हिनजावा खारनानै स्टेशनसिम मोनफैबाय बे बुंनाय बायदिब्ला सोरजोंबा रायलायबाय दंमोन खोमा बेनिफ्राय जाय लांनो फैगोन बे लांफैयासै खोमा मानसिया आन्दायना थाबाय गाबबाय थाबाय स्टेशनाव जेबो रोङा जेबो मोनथिया स्टेशनसिम मोनफैदो बबे स्टेशनसिम मोनफैदो बेखौबो मोनथिया गुवाहाटि नामा जायखिजाया मोनफैदों आरो बै ओरै जोंनि गरेस्वर एरियानिफ्राय मोनफैनानै गाबबाय थाबाय स्टेशनाव बेनिफ्राय गुबुन सासे हिनजाव आदिबासि हिनजावा लानानै थांबाय सानजाहा बबावबा लाना थांना दोनहैदो जायो बेनिफ्राय हौवाया कल खालामबाय कलावथ' मोनला मेसेन्जारावसो मोनबोबाय जाहैबाय हौवाया हिनजावखौ कल मेसेन्जाराव मोनफैनानै जाबायनो आं इफोरबायदि न'से मानसि आंखौ लाबोनानै फैदो बेबो जाय लांग्रा आदिबासि बेबो खामानि मावग्रासो खामानि मावनासो लांफैबा आं थांफिनगोन आं दा थांनो रोंला ओरै सानजाहा बबेबा डिमापुर खाथियाव नागालेण्ड खाथियाव दंहैयो जाहैबाय ओरैबायदि जाम्बि बर' गथ'फोर दङ आं डाइरेक्ट बुंखागोन दिनै नोंसोर मा सानो नंगौ हाबा जाबाय हौवा हिनजाव नांलाय खमलाय जाबाय नोंसोरो सल्भ खालामलायनांगौआ नोंसोरनि खामानि नाथाय सासे हिनजाव हाबा जाखांनाय नों नंगौ फेसबुकावनो रायलायबाय बा नों रं नाम्बारावनो रायलायबाय नों हाबा जाखानाय नोंहा गथ'बो दङ नोंखौ माबायदि हौवा मानसिया लांगोन नोंसोर मालाबा सानोना
गाज्रि मोनगोन बुङोब्ला बेनिखायनो आं बुङामोन नाथाय आं बुंबाय दिनै जाय हिनजावफोरा गथ' गथाय खांखांनायनि उनावबो गुबुनजों रं नाम्बाराव फेसबुकाव खारनो लुबैयो आरो जाय हौवाफोरा नोंसोरजों रं नाम्बार रायलायनानै बा फेसबुकाव रायलायनानै नोंसोरखौ लाना खारनो नागिरो नोंसोर बै हौवाफोरखौ नायदो ना मालाबा नोंसोर सानोना बै हौवाफोरखौ मालाबा बै हौवाफोरा बै सेंग्राफोरा सोर जाथावना माबायदि जाथावना माबायदि हौवाफोरा जों फिसा गोनां हिनजावखौ गथ' गथाय थानायखौ माबायदि हौवाफोरा लांगोन माबायदि सेंग्राफोरा जोंखौ लानानै खारनानै गुबुनाव रायजो जाहैगोन नोंसोर मालाबा सानदोंना आं बुंला आं बेखिनिखौल' बुंबाय नोंसोरखौ माबायदि हौवाफोरा लानानै थांगोन माबायदि सेंग्राफोरा नोंसोरखौ फिसाइ गोनांखाखौ लानानै खारगोन नोंसोर मालाबा सानदोंना नंगौ आं मानियो गारलायो बायदिसिना जायो नाथाय दिनैनिया मा डाइरेक्ट गुबुन हौवाजों खारो 100आव जरासेनिल' संसारा मोजां जाहैनो हायो बेफोरबायदि गथ' गथाय थाखानाय हिनजावादि गुबुन हौवाजों खारदो 100 जोनाव 100ता खारनायाव जरासेनि संसाराल' मोजां जाहैनो हागोन बाकिया आं बुंनो हायो डाइरेक्ट माखासेया सोरबा कम्पानियाव गारना दोनै जागोन माखासेया फानै जागोन नो डाउट सोर हौवाफोरा लांगोन नोंसोरखौ माबायदि हौवाफोरा लांगोन आं बुंला दे आंनि रावजों बुंला नोंसोर बुङोब्ला गाज्रि मोनगोन आं हौवाफोरखौबो बुंला हिनजावफोरखौबो बुंला नाथाय नोंसोर साननानै नाय आंनाव गथ' गथाय दोङो आं हाबा जाखानाय आं रं नाम्बार रायलायदों नोंखौ सासे सेंग्राया आंखौ लांनो नागिरदों माबायदि सेंग्राया नोंखौ लाना खारगोन बेखौ नाय नोंसोरो फार्स्टआवनो सोरबायदि हौवाया सोरबायदि सेंग्राया नोंसोरखौ लाना खारथावना बेखौ दिमाग बाहाय एसे मालाबाबो संसार मोजां जाहैया नोंसोर बांसिन गाब्र'हैबोयो नोंसोरो जाय हौवादो नोंसोर हाबा जालायनानै संसार जानो रोङाखै आरो नोंखौदि गुबुना लांबोनानै नोंखौदि मोजां संसार जाहैगोन मालाबाबो सहज बाथ्रा नङा संसारा मोजां जायोब्लाथ' आं खुलुमगोन नमस्कार भाई नोंसोरनि संसारा मोजां जायोब्ला बेनिखायनो संसार जादो नों नांलाय खमलाय जादो नाथाय नोंसोर मिलायनो नाजा नोंखौ गारलायनाय जायो गारलायनानैबो नोंसोर माबा मोनसे खामानि मावनानै थानो हायो आं बेखौबो मानियो नाथाय डाइरेक्ट गुबुन हौवाजों खारनाय गुबुन सेंग्रा लाना खारनाय बेयावबा नोंसोर गोजोन जायालै मालाबाबो गोजोन जानो हाया नोंसोरखौ फानहैगोन बायदिसिना खालामहैनो हागौ बायदिसिना जाथाय जाहैनो हागौ नोंसोर नाथाय नोंसोरो मेक्सिमाम गाब्र'नायनि लामायावसो जाय फिसाइ थाखानानैबो बेफोरबायदि फेसबुकनि गेजेरजों खारदो बा बायदिसिना जायगायाव थांदों मेक्सिमाम नोंसोरो गाब्र'हैनायनि लामायावसो आरोना मालाबाबो मोजां हौवाया बा मोजां सेंग्राफोरा नोंसोरखौ एसेबां जुलि लाथारनो लांगोन बे मालाबाबो नङा बायदिसिना प्रब्लेम जाहैनो हागौ नोंसोरनि लाइफआव नोंसोरनि जिबन नोंसोरो बांसिनसो खैफोदखौ बजबनानै लायो आंनि साननाय बायदिब्ला बेनिखायनो मोजां बुजिनानै साननानै नाय हाबा जाखांनायनि उनाव खारनाया माबायदि जागोन मोजाङै सानजोब सानखांनायनि उनावसो खार आं बुंखायो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन अब्ला हौवा मानसिफोरा बिहारि लानायाव बेसेबां दुखु मोनो बुंनो गोसो गैयामोन नाथाय आङो बुंगोन बुंनो गोनां जानानै फैदो गोसो गैथारामोनब्लाबो बुंनांसिगोन उपाय गैया अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द